हेलौ आंनि आंगो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा गासैखौबो आं सिगाङावनो नाजावग्रोनानै लानाय जाबाय एबा माने खुलुमग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आङो मोनसे भिडिअ देखायगोन आरोना भिडिअनि गेजेरजों नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दायो माने फांसे गय बिफाङावहाय मोननै बिथराय आरोना आं माब्लाबाबो नुफेराखैमोन बेबायदि फांसे गय बिफाङाव मोननै बिथराय दिनै आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो दासान्दि जोंनि ओरैहाय सानफ्रोमबो अखा हागासिनो दङ आरोना माने नागाराखै। बेलासियाव हायो ओमफ्राय मोनायाव हायो बेबायदि जागासिनो दङ। बारबो फैदों माने बारजों अखाजों बेबायदि जागासिनो दङ आरोना। माने आङो दिनैबो हागोन अखाया माने दिनैबो खोमसिखा एकदमबारे गोजांनाय मोन्दों आरो आं ना गोजांनाय मोननानैहाय नैबे जेकेट गाननांलायदों आरो आं। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। फांसे गय बिफाङाव माबायदि बिथराय मोननै होदों बेखौ आङो दिनै देखायलांगासिनो दङ लोगोफोर। भिडिअखौ गोबाव खालामाजासे बिदिब्ला नायलांदो आङो देखायलांगासिनो दङ। नायदो नै माबायदि फांसे बिफाङावनो गय बिथराया माबायदि मोननै होदों आरो नै नायनानै ला नै आं नुफेराखैमोन आरो माब्लाबाबो बेबायदि गय फांसेयावहाय बिथराय मोननै ओंखारनाय। नै बेनो नै गयाबो बारा गिदिर नङा नायनानै लादो नै मोननैखा आरोना फांसे गय बिफाङावनो बिथराय मोननै। आं नुफेराखैमोन माब्लाबाबो बेबायदि फांसे गय बिफाङाव बिथराय मोननैखौ। दायो आङो जोंनावनो दं आरोना जोंनि बागानावनो